दिनै गोथार बाथौ सान। दिनैनि बे गोथार बाथौ सानाव बयबो बाथौ सिबियारिफ्रा आफा बोराइ बाथौनि सेराव खर' गंग्लायनानै सुबुं माहारिनि मोजांनि थाखाय आर'ज गाबो। गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै दिनै गुवाहाटी नोगोरमानि बाथौफुरियाव थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालियाव आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथांमोना गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोयो।